हाय लोगोफोर, दिनैथ' काति गासानि दिन। जों गासैबो जोंनि आसामावनो बा जोंनि जायफोर आबादारि हो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङाथ' गासैबो आबाद मावनानै जाग्राखा। बेखायनो जों दिनै सोमखोर समायना गुवार फैलाव आबाद फोथाराव जोङो दिनै अनसुलि बिमा माइनावनि अन्नाय मोजां मोननाय गोहो बोरबांसा शक्तिखौ जों दिनै बे जोंनि गुवार आबाद फोथाराव जोङो जोंनि थायनाय थाइफ्रोमबो जाहाथे माइ आबादाव अनसुलि बिमा माइनावनि अन्नाय मोजां मोननाया गोसारो। जों दिनै बेहाय नोंथांमोना नुदों, बेहाय जों दिनै आलारि बाथि लगायदों। धोरोमनि गोजों आलारि बाथिखौ जों दिनै आबाद फोथाराव लगायदों। बेबो थाइसे फिथाइनि गांखंआवनो जोङो दिनै लगायनानै अनसुलि बिमा माइनावखौ सिबिदों। आरो बेहाय जोङो माखासे गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार माला होदों। बेफोर गासैबो फिथाइ सामथाइयानो गोजा। बेखायनो जों दिनैनि दिनखौ बेबायदि होननानै सानो। आंनि मथैबा बे सोमखोर गुवार आबाद फोथाराव जों दिनै आबाद मावदों। बे मिथिंगायावनो दिनै गोदान गोदान फिथाइ बारदों थाइदों। बे बारनाय थाइनाय फिथाइ सामथाइयाव जाहाथे अनसुलि बिमा माइनावा गावनि अन्नाय मोजां मोननायखौ जाहाथे बोरबांसा गोहो बोलो शक्तिखौ बे जोंनि गोदान गोदान फैनाय फिथाइ सामथाइयाव होनानै जाहाथे जों सुबुं माहारिजों लोगोसे गासैबो जिब जिबियानो थांनानै थानो हायो, हो थांनानै थानो हायो। जोङो बे गायनाय आबाद फोथारनि मुथासे बा खब'से ओंखामखौ जानानै जों जेब्लायबो धोरोमनि गोजों लामाजों आवगायलांनो हायो। जेब्लायबो जोङो गोहो बोलो शक्ति मोनो। जों बेखायनो जों दिनै बेखौ गाहामखौ हामलायनानै जों दिनै अनसुलि बिमा माइनावखौ बे जोंनि फैलाव गुवार आबाद फोथाराव जों दिनै बरायबाय। आरो जानो हागौ अनसुलि बिमा माइनाव अन्नाय मोजां मोननायजों बे जोंनि गुवार फैलाव आबाद फोथाराव गावनि अन्नाय मोजां मोननायखौ होलांबाय। आरो जों बेखौनो जिउआव जानानै खब'सेबाबो मुथासेबाबो जों सुबुं माहारियानो जा जिब जिबियानो जा दाउसिन दाउलायानो जा गासैबो जानानै जिउआव थांनानै थायो। जों बेखौ बयबो मिथिखागौ। जिब जिबियाबो फिथाइ सामथाइ जानानै थांनानै थायो। बेबो दिनै गोदान गोदान फिथाइ सामथाइ फैगासिनो। बेहाय अनसुलि बिमा माइनावा खालि बेल' नङा दि जों दिनै आबाद फोथाराव फिथाइ सामथाइ आबाद फोथाराव जों दिनै आबाद मावदों, खालि आबादनि सायावल' अनसुलि बिमा माइनावा गावनि अन्नाय बोरबांसाखौ होसारलांगोन बेल' नङा। जोंनि मिथिंगानि थायनाय थाइफ्रोमबो गोदान गोदान फिथाइ बेहाय दिनै अनसुलि बिमा माइनावा गावनि अन्नाय मोजां मोननाय बोरबांसा शक्तिखौ जों जिब जिबिनि थाखाय दिनै जोंनो बे गुवार फैलाव बुहुम बिखायाव दिनै रानसारनानै होलांदों। जों जाहाथे बेखौ जोङो जायो, रानलायलायो आरो जेब्लायबो थुलुंगा होलायो। जोङो नासयलायनो बायदि मैयाखौ जों जाहाथे गारो। मानो होनोबा दिनै अनसुलि बिमा माइनावा जों सुबुं माहारिनि थाखायल' आबाद फोथाराव जों दिनै सुबुं माहारियाल' जों दिनै अनसुलि बिमा माइनावखौ जों दिनै गाबज्रिदों। जोङो बिनि बोरबांसाखौ जों दिनै गुवार फैलाव बुहुम बिखायाव जों दिनै बिनि बोरबांसाखौ अनसुलि बिमा माइनावखौ बरायदों। नाथाय जोंनि अनगायै माखासे जिब जिबिफ्रा माखासे एम्फौ एनला दाउसिन दाउलाफ्राथ' बिसोर दिनै मिन्थिया। जानो हागौ बिथांमोनाबो गुबुन आलादा रोखोमै बोरबांसाखौ बिसोरबो दिनै बरायदों। नाथाय जों बिसोरनि गुमुरखौ हमनो हाया, जों बिसोरनि माखासे नियम निथिखौ मिन्थिया। थेवबाबो जों दिनै सानो अनसुलि बिमा माइनावा दिनै बे गावनि अन्नाय बोरबांसा गोहो बोलो शक्ति होसारनाय दिनाव जोंनो दिनै सुबुं माहारिनोल' होआखै, दिनै बियो आबाद फोथारावल' होआखै, दिनै गोदान गोदान फैनाय फिथाइ सामथाइ बायदि मैयानि बेलायावबो दिनै अनसुलि बिमा माइनावा गावनि गोहो बोलो शक्ति जाहाथे बिनि गरसे माइरं जाहाथे जों थाइसे फिथाइखौ मोनजानानैबाबो जोङो जिउआव थांनानै थानो हानाय गोहो बोलो शक्तिखौ गासैनोबो होलांगोन। आसा फारिदों नोंथांमोना दिनैनि दिनखौ आंनिफ्राय एसेबाबो बुजिनो हाबाय, एसेबाबो मिन्थिबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनिख्रुइबो बांसिन गुवारैसिनै मिथिगौबा, नोंथांमोना आंनिख्रुइबो साबसिनै मोजांसिनै जुदि बुजिदोंबा आरो आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जालांदोंबा नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौ अन्नानै निमाहा हो। आरो आंनिख्रुइ जुदि साबसिनै बुजिसिनदोंबा आरो आंनिख्रुइ जुदि साबसिनै माबा मोनसे गोहोम गोथौसिनै नोंथांमोना जुदि मिथिगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो हागोन। बेसे समायसारदों बे जोंनि सोमखोर गुवार फैलाव आबाद फोथाराव। जों आं दिनैनि दिनखौ बेनो होननानै सानो। आरो आं बेजों लोगोसेनो बुंनो सानो दिनै समाबो दिनै। अनसुलि बिमा माइनावनि दिनाबो दिनै बबे लामाजों फैनानै बबे लामासिम, बबे लामाजों फैनानै बे जोंनि सोमखोर गुवार फैलाव आबाद फोथाराव दिनै मोनफैनांगौ, बे लामाखौ बियो थारैनो थारैनो सैथो लामाजों फैदों। आरो दिनै बेनिखायनो जोंनि सोमखोर गुवार फैलाव जों फिसाफोरनि बेलायाव अनसुलि बिमा माइनावा जोंनि बे आबाद फोथार लामायाव सौफैदों, दिनैनि बे थासारिजों सौफैदों। नाथाय जों सुबुं माहारिफोरा, नाथाय जों स्टुडेन्टफोरा, जों दिनै जोंहाबो थांखि दङ, नाथाय जों बे थांखिनि बेलायाव बबे लामाजों थांनांगौ जों दिनै बेखौ मिथिया। आसा खालामो जों गासैबो फरायसाफोरा बा नोंथां गासैबो फरायसा मोना दिनै अनसुलि बिमा माइनावखौ बे जोंनि सोमखोर गुवार फैलाव आबाद फोथाराव बरायनायजों लोगोसे जेरैबायदि अनसुलि बिमाया जाय लामाजों सैथो आरो गोथार साननानै बे लामाजों आवगायबोनानै जों दिनै फिसाफोरनि बेलायाव बे आबाद फोथारसिम सौफैनो हादों, थिग बेबायदिनो जोंबो अनसुलि बिमा माइनावनि अननायजों बे बिनि देखायनाय गोजों लामाजों जों जेब्लायबो आवगायनानै जों जोंनि थांखियाव सौहैनो हायो। जोंहा थांखि दं, नाथाय जोंहा थांखिसिम सौहैनायनि जोंहा लामाखौ मिथिया। लामायाथ' अनेक दं, नाथाय जों बबे मोनसे लामाजों आवगायनांगौ जों दिनै बेखौ बुजिया। आसा खालामो नोंथांमोना अनसुलि बिमा माइनावनिसिम गावबागाव थांखियाव सौहैनायनि थाखाय लामाखौ इसोरनिसिम आर'ज गाबबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि दिनखौ एसेबाबो आंनिफ्राय मिन्थिनो मोनबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदों, अब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। Thank you.